सुपार मास्टार गेम्स एन्ड स्पर्ट्स फेडारेशननि बानजायनायाव खुंफुंजानाय नेशनेल मास्टार गेम्स ग'वाआव आसामनि सानै बर' आइजोआ जाफुंसार जानो हादों। थांनाय 8 फेब्रुवारिनिफ्राय 13 फेब्रुवारिसिम ग'वानि बेम्बली जिम स्टेडियामाव खुंफुंजानाय नेशनेल मास्टार गेम्सआव आसामनिफ्राय मुस्रिमा हनीश्वरी बसुमतारी आरो नीला बसुमतारी मुंनि सानै बर' आइजोआ जाफुंसार जानो हादों। मुस्रिमा हनीश्वरी बसुमतारीया हेमार थ्र' आरो डिस्कास थ्र' गेलेनायाव नैथि बान्था मोननानै देरहासार जानो हादों। बेबायदिनो मुस्रिमा नीला बसुमतारीयाबो शट पुट आरो हेमार थ्र' गेलेनायाव नेशनेल मास्टार गेम्सआव देरहासार जानो हादों। सुपार मास्टार गेम्स एन्ड स्पर्ट्स फेडारेशननि बानजायनायाव ग'वायाव खुंफुंजानाय नेशनेल मास्टार गेम्सआव हनीश्वरी बसुमतारी आरो नीला बसुमतारीया देरहासार जानो हानानै ओनसोलनि आरो बर' रायजो राजाफोरनि गेजेराव थारैनो गोग्गानाय लाबोनो हादों। नमस्कार, आंनि नामा नीला बसुमतारी। आंनि अरिजिनेल न'आ क'क्राझार खासिबारियाव। आं बर्तमान मालिगावनि रेलवे हेडक्वार्टाराव साख्रि लायो। आं बावनो क्वार्टारावनो थायो। आङो बेहाय माने नेशनेल गेम्सआवहाय 50+ गेलेगासिनो दङ 2018निफ्राय। बेनिफ्रायनो आङो गल्ड मेडेल मोनबोगासिनो दङ शट पुट आरो डिस्कासआवहाय। दिनैबो आं मोनदों। माने 18, 19, 20, 22, 23 बाहाय आं दिनैसिम माने मोनबा मास्टार गेम्सआवहाय आङो गल्ड मेडेल मोनबोबाय थादों आरो। रिसेन्टलि आङो 2023आवहाय साउथ कोरियायाव मे मासनिफ्राय 11निफ्राय 22सिमनि गेजेरावहाय जोङो साउथ कोरियायावहाय सेकेन्ड पेसिफिक एशियान गेम्सआव आङो मोननै इभेन्टआवबो शट पुट आरो डिस्कासआव मोननैयावबो आङो गल्ड मेडेल मोनबोनो हादों। बिनि उनाव आसा खालामो आङो जे उनावहायबो जे माबाफोर जुदि इन्टारनेसनेल गेलेमु जाबावोबा आं माने गल्ड मेडेल मोनगोन बा बिनि माबा मोजां पारफरमेन्स होगोन होननानै आसा खालामो। लोगोआव दिनै एनि चेनेलखौ माने बेबादि फोसावनो थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।